गसाइगाव श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि करियान सिगारेट जब्द। गासै 10 पेकेट सिगारेट जब्द खालामनो हायो सिमालटापु पुलिसा। दिनै फुंजानि 4:30 रिंगासो समाव सिमालटापु पुलिसनि स्रोद सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि करियान सिगारेट। गंसे औवा बुंजासे लाबोनाय ट्राकनि सिङाव स्रोदै दोनखोमानानै लाबोखोमादोंमोन गुबुन हादोरनि सिगारेट। हमजानाय ट्राकनि नम्बरा MH04KU3557। उत्तर प्रदेशनि राकेश यादव मुंनि ट्राक सालायग्राखौ हमनो हायो। औवानि सिङाव दोनखोमानानै लाबोदोंमोन सिगारेटखौ।